Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। ओमफ्रायो दिनैहाय आंहा बेरायहैनो नागिरलायबाय आरो दै ओमफ्रायो आं बेरायहैनायखौ नोंसोरनोबो खोन्थालांबाय थानोसैलाय नायलांदोलाय। जोंहा सना बानायहोदों आंनि सना गोदान बेखौनो लांनो फैदों। थिगानो जाबाय दा कालारा गोमो नुबाय। नै आंनि सना गोदान माबायदि सना नांगौ नो फुटकुरिया बै बेसेबां दामा सोंलाय फुटकुरिखौ ओइ किमान दाम 17,000 17,000 फुटकुरि फिसायानो आं हाबा जासिगोन लोगोफोर सना बानायहैखाबाय माबायदि आं हाबा जासिगोन बेखौ गाननानै हाबा जानोसै आं लोगोफोर दे आयौ ओमफ्राय लोगोफोर दा माने आं भिडिअखौनो अनेक खम बानायदों आरोना हगारदों ओमफ्राय माने भिउसआनो बारा जाया नालाय बिराद बानाय मोनबाय आरोना ओमफ्राय जेब्ला भिउसआ बुरजा जागोन ना बुरजा नायो बयबो नायो सापर्ट खालामो अब्ला बिराद इन्टारेस्ट जायो आरोना भिडिअ बानायनो ओमफ्राय आं दा माने इमान खम जाबाय आरो बै आसान माबाखौसो लांगौमोन आङो आसानखौसो मालाबा लांसै दिनै लाखायाना मोनालायबाय नै बेरायै ओमफ्राय आंहा दा सिंग्रा जाफैदों मोजांखौनो नुला